बैहाय मा जादों? बैहाय मा जादों? नायसै बैहाय मा जादों? लै गावदा हनै गारिया बेलथायबाय। गावदा लोमजादों? बिसिनि थांदों? दामफारलायानो बोरै माबा लाखो? एथ' गुवार जायगा लामा दङ ओरैहाय नै। सेट बहुत गारिमोन गैला अबस्थायानो। एसेबानो फाल्टी जागौमोन बे माबागौमोन बे फलायगौमोन ना बे एसेबानो। एथ' गुवार लामायावनो बिदि स्लिप जाबालाय फाल्टी थाबालाय हा? बे थांनो हायोमोन ना बियो। ओरै जुहुलांनोसो होमबा गारिया ने? बेलाय नै जुहुनाय बादिसो लामायानो। गारियानो सेस बेलथायबाय गारिया सेस बेलथायबाय। ट्राकआनो बेलथायबाय, खला लानाया बेलथायबाय ना